जानला बानलानो हामा आद्रि आद्रि नों माबाफोर निसा जादों नामा माबाफोर निसाफोर जादों नामा बर' गथ' नंबा रायजोफोर बर' सेंग्रासा गथ' सिखाव खावना हमजादों जाथाया मा जादों नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांजोबगोन रायजोफोरनोसो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स्किप खालामनाङा अबे जायगानि हमनो मोनखो मा जाहोनाव सोरनि थाखाखौ खावखानाव मा सोरनि मा बेसादखौ खावनानै बेबायदि हमजाखो नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन जुदि रायजो राजाफ्रा गोदानब्ला मोनसे फिसा साबस्क्राइब खालामनानै गालांदो शेयार खालाम जाहाथे बे भिडिअखौ गुबुन रायजो राजाफ्राबो नुयो आरो माखासे बाथ्राफोरखौ बुजिनानै लानो हायो नङा रायजोफोर थ' रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय नङा बुजिनाय नङा बबे जायगानि मानो बेबायदि मावखो जोंनिनो बर' गथ' नङा होमबा आरो मा साजा होखो रायजो राजाफ्रा नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन भिडिअखौ जोबजासिम नाय रायजोफोर नङा बुजिनाय नङा गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांदो शेयार खालामदो रायजोफोर भिडिअखौ नायलांदो रायजोफोरा सुखाथा नोंसोर सिनायो सुखाथायनो दतमा सुखाथा सिनायो आयौ बाबु मानो इदि सानथिं बाथिं मावलाबायो आद्रि आद्रिनो ना मारा लागोन मारने ना এখানে মারলো হয় মারা আমি ওর জন্য আমি গাড়ি সব হারাই লোকে বাঁচায়া আমি মারা নাই তো ওর জন্য গাড়ি সব এখানে 1000 টাকা লাগবে मानो बिदि मावा नोङो बाबु सानथिं बाथिंनो माना बिदि मावो আমার কাম পুলিশ কাম ওটা আমরা গরম গরম দুই मा नाम बाबु नोंना मा नाम ওর জন্য আমার গাড়ি সব হারাই এখানে 1100 বন্ধ दैथुन ओमफ्राय नार्जारि ना बसुमतारि दैथुन ब्रह्म बबे जायगानि नोङो फुजाखाथा माबा दोनखायासै न'आवहाय हा माबाया न'आव दोनखायाखैनो मानो देलाय बे बला जागोन हामाबाबो नांगौबा हाजिरा खामला मावनानै जा थेवब्लाबो बिदि खावनो नाङा खस्थ' खालामनानै जा हा आं नागालेण्डआवसो थाखाय नागालेण्डआव थानानै मानो बिदि मावफैखो नोङो सानथिं बाथिंनो आं नुजोबदों नोंखौ लानानै थांनायखौ सफैनाय औ दस्रायावबा बुथारजागौमोन नोङो हामा बिदि सिखाव खावनानै जानो नांगौबा खामला हाजिरा मावनानै जा बेफोर भिडिअखौ नुबाय नङा होमबा नामा जाहैबाय दैथुन ब्रह्म दतमा सुसाखाथा नङा होमबा गोबां रायजो राजाफ्राबो सिनायनो मोन्दों गसाइगाव हमनो मोन्दों होननानै खोनानो मोननाय जादों रायजोफोर थ' बाथ्राया जाबाय बिथाङा नागालेण्डआव खामानि मावोमोन नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायना होदों नङा होमबा नागालेण्डआव खामानि मावोमोन जाय मा जाखो बेबा नागालेण्डआव मा जानानै बिथाङा गावनि न'आव फैफिनखो मा जाहोननि थाखाय न'निफ्रायबो बिफाया होखारबाय होननानै नैबे भिडिअनि गेजेरजों खोनादों नङा होमबा रायजोफोर हमनानै मोनबाय रायजो राजाफ्राबो बारा हेरेसमेन्ट होयासै नङा होमबा बेनोदि जोंनि बर' गथ' नङा होमबा मा जानो हमगासिनो मेन जाहोना जाबाय बेफोरबायदि सिखाव खावनायनि मेन जाहोना जाबाय जोंनि बिटिसि एरियायाव नङा होमबा लाइमोनफोरनि थाखाय दाबो बिटिसि गभार्नमेन्टआ मोजां सुबिदा नङा होमबा माखासे बिटिसिनि लाइमोनफोरा मावनानै जानो थाखाय खामानिफोरखौनो दिहुनना होनो हायाखै नङा होमबा रायजोफोर जा साख्रिनि भेकेन्सिफोर दं बावबो साबेसे मोनो नङा होमबा गासिबोथ' साख्रि मोना गासिबोथ' साख्रि मोनजोबा नङा होमबा रायजोफोर जायनि थाखाय बिटिसि सरकारा दा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे सुबिदा लानांगौदि जाहाथे बै बेखार थानाय लाइमोनफोर नङा होमबा जिखुनु हक सोरबा लेखा फरायनायबो रोंगौथि गोनांबो दं नङा होमबा आरो रोंगौथि गैयैबो दं बिसोरनि थाखाय माखासे सुबिदा नङा होमबा साख्रिखौथ' मोनजोबा सरकारि साख्रिखौथ' मोनजोबा नङा होमबा रायजोफोर थांनानै थानो थाखाय माखासे सुबिदा होनांगौ जाहाथे माबा मोनसे बानायनानै दिहुनना होनो हायो नङाबा उननि समावबो बेफोरबायदि सिखाव खावनाय माबा माबि दावराव दावसि जाबाय थागोन नङा होमबा रायजोफोर जाहाथे दानि बिटिसि सरकारा नैबे लाइमोनफोरनि थाखाय माबा मोनसे थांनानै थानो नङा होमबा सुबिदा बानायनानै होयो दाखालिसो रायजो राजाफोरनो 2 लाख रानना होदों बाव साबेसे मानसिया मोन्दों गासिबोथ' मोनजोबाखै नङा होमबा रायजोफोर जायफोर मोनजोबाखै जायफोर मोनाखै बिसोरनि थाखाय जाहाथे नैबे थांनानै थानायाव माबा मोनसे राहा लायो बिटिसि सरकारा रायजोफोर नङा होमबा बेखौ मोनसे माबा हरनाय जाबाय आरोखि आं हांख्राय हरनाय जाबाय जाहाथे बिटिसि सरकारा माबा मोनसे एक्सन लायो लाइमोनफोरनि थाखाय बेखार लाइमोनफोरनि थाखाय नङा होमबा रायजोफोर नोंसोर मा सानो रायजोफोर कमेन्टआव हरदो आंनि बुंनांगौआ एसेनोसै आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ गोरोन्थि जायोबा निमाहा होदो रायजोफोर आरो जुदि नों गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होदो शेयार खालामना होदो भिडिअ एसेनोसै रायजोफोर